हाय फ्रेंड्स फैदोलाय नै जा गोदान मोनसे भिडिअ देखायलांनोसैलाय बै नै दैया गैया एबाराव ब्रह्मपुत्रआ बारा देरनो हायाखै नायलांबाय थादोलाय लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि नैबे भिडिअखौ मा देखायलांनो हायो नोंथांमोननो एसे देखायलांनोसैलाय आङो लोगोफोर दिनै बगिबिलाव फैलायबाय बेरायनो ओइनै नाहरलाय ओरैजाय मा दङ दैया बारा देराखै आरोखि ना बेबाराव सिगांनि बायदिनो देराखै अखायानो गैया नालाय दैयानो बारा देराखै आरोखि ना लोगोफोर नै बेखौनो नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै आङो नायलांबाय थादो मा देखायलांनो हायो नै बे थेंखौनो एसे दांनाय नायनोसैलाय आं बा बिमा नायलाय नै थेंखौनो एसे दांनायबाय आं गावनोबो मोनाबा दे जादो अरे पेंट पर मानसि जाहांबायानो नै लोगोफोर आरो मोना बांसिन जाबावो Silakan, senderkan narik. Jiरायनो Noi logofer, nebe गाखोग्रा सासेया गाखोग्रा आजा नों सालायदो ओंखारबाय रानिया गाखोदो आजाया सालायदो रानि नों गाखोदो Solaido nào đây này. Karena apa dikau nih mana? Apa? Dije. Yang madung naik lay. Bini singa madung. Pergi apa sih pergi ya? Yang naik busla sih. Nih jiran naik bini ya. Nih jiran naik bini jiran kotoran jiran ini.
नै दारू नङा यार लाइट जोंजोबगोन ओरै फै बथलसो दारूनि बथल माबलाय ए लाइट दङ आराम मोनायाव लाइट आमाय लालाय आथिंजों लानाङा नै लोगोफोर जोंहा बोराय बुरि फटक लालायबाय माबायदि नुदों एसे खोन्थाहरदो ये लाइट माबाबा मोजां नुगोन जोंनालै जाला बेफोर लाइटआ अ बसनानैसो दोनजोबदों थिखोनो मोजां नुबाय हा बदा थांला ना बे ब्रिजजों मोजां नुदों बिराद मानसि फैबाय दा नाहरलायनो एरदोनो ओरैबायदि मानसि फैयो नोंथांमोनहाबो फैनो हागोन आरोखि ना ओमफ्राय नैबे जाहैबाय जाहाज थांना जा दै दं नैबे फिसा आरो आजा थांनाङा नेरना हर नै नालाय नै ओरैजायसो ओइ नै गाखोग्राया ओइ दे ओरै फै ओरै नै लोगोफोरनि गारियाव गाखोनानै थांनो हायो आरो नै लोगोफोर सर्ट रिल बानायदों नायलांबाय थादोलाय माबायदि नै जाहाजाव गाखोनो नागिरदों जोङो नायलांबाय था लोगोफोर समायनाथार मोनायाव लाइटजों मोजां नुयो आरो दाथ' बिदि लाइट गैया सान नालाय मोनाहांबाय आरोना बेयाव गाखोना गासिबो गाखोफैलाय साफायनो नै लोगोफोर मुम्बाइआव थांनो नागिरदों मुम्बाइआव बबेसो मोनहैखो आजा ओरैबायदि गोलाव नै गारिया গাখীৰ আজা গাখীৰ गाखोफैदो फैनानै गाखोफैदो एसेनो साफायाव एसे फसे थांनो हाबाय लोगोफोर थांसिगोन थांबाय नै लोगोफोर नैबे जा पाइनापोल नैबेखौ लोंनो हादों आरोखि ना नैबे खुसेर नैबे सालादो नैबे खुसेरनि एसे लोंनो नागिरदों दा नैबे खुसेर एसे लोंग्राफ्रा ओरै जिरायनानै लोङो बिराद मानसि भिरखा आरोना बैयाव गाखोनो जमा जालायगासिनो माखाया बे जाहैबाय जाहाजाव गाखोनो नागिरदों आरोखि ना गाखोथ'ला आरोखि ना जिरायदो आजा जिरायदो टायारखौ दा हरखागोन ना दा गिलासाव होनानै होगोन
आजा गोलैगोन दे मानो ओंखारखो बाबु